हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, बे भिडिअआनो जाहैबाय नोंथांमोन गासैबो मोनथिखानाय बे बोसोरनिनो फैनो गोनां बिथां पंकज लाहारी सारनि आखायाव जोनोम मोननाय मोनसे मिउजिकेल आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों दाखा जोमै। लोगोफोर, बेनिनो मोनसे लास्ट इमोसनेल सिन ससे क्लिप देखायनो नागिरदों, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। लोगोफोर, नायनानै नोंथांमोननि गोसोआव माबोरै फिलिंस जादों अन्नानै कमेन्टआव खिन्थाहरदो लोगोफोर। लोगोफोर, बे सावथुना अनलि मिउजिकेलल' जानाय नङा, स्टेप बाय स्टेप गोबां काहानि थागोन आरो बेनो जोंनि गेजेराव मिउजिकेल फिल्म हिसाबै गिबि होनजायो। आसा खालामो नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ अनसायगोन, लोगोसेनो बे सावथुना मोजाङै मोजां बयजोंबो अनसायजागोन आरो जाफुंसार जानो हागोन, बेखौनो मिजिंथिबाय आरो नायनो थाखाय एक्साइटेड जानानै थाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे बे सावथुननि आपडेटखौबो बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।